Live benar. Le, udah kali-kali ya, bos. Hah? Kumang ya? Hello, hello. Good morning, guys. जोंनि नगदानि टमटम ड्राइभारखौ नायनोबा नै हाय बोलिको दे एक बार हाय हाय देखी पोৱা নাই মোক নিজেহে দেখি মই নিজে মোক দেখি আছো रावबो गैया नामा नोंलाय लाइभआवलाय सासे नोंलै सोरलै बेबा गुड मर्निं माबोरै खबर मोजां ना सेन्टाराव दंफैयोलै नै ओंखाम जाखांना गय जालायबाय बुरियानो फ्रेसनो ओ सेन्टाराव दं फंबाय गुड मर्निं नै दिनैसो बिराद गोबावनि उनाव 10 दिनसोनि उनाव लाइभआव फैलायबाय आरो मोजां ना खबरफोरा सिएन फंबाय आरो 1B भाइ बोरै खबरा मिनिनायखौ माबायदि मोनो देन्जार गला मोनखायो दा मिनिनायखौ नोगोद इन्टारेस्ट मोनखायोब्रा मानसिफ्रा ने मिनिनायखौ आंनिखौ फैसिगोन भिडिअ माने एसे प्रब्लेम जाना दंमोन दा सल्भ जाबाय मोजां बरिया बिदिनो मोजां जानांगौ ओइ सेन्टाराव बेरायफुंनानै बेरलाबायदों एसे भिडिअफ्रा फैगासिनो फैगोन थाबनो फैगोन एकदम बरिया भिडिअ फैगोन गरमसो फैयोब्रा ने कोने मुर्गी निलाय नियाने औ बयलार कम्पानि आमाइ मोननाव एसे बयलार फार्माव बेरायफैदों आरो ना सियान फंबाय मोजां ना खबरफोरा औ बिलिफां ब्र औ नैबे नगदा बिश्वनाथ जोंनि बा देन्जार दाउ दंलै नै मालाय बिसिना बरिया दाउ दं नै बयलार फार्मनि अनारखौ देखायनो आं र' ओइ फालिजा मामा नैबेनो नगदानि दामग्राया डन नाम्बार 1 डन नाम्बार 1 आइसे आइले धुनी आइले कोने मा तुइ मार रियाद लाइव पड़े खाबो ओ रामेन खाख्लारि फंबाय मोजां ना खबरफोरा मर्निं फंबाय मर्निं मालाबा आंबो नोंखौनो भिडिअ लाबोसै र' आं मिनि खावनायल' जागोन भिडिअआ वाय लागाव दामखावना हो फंबाय दामखावना हो नै माथो दागिला बम्ब मास्टारसो होनोब्रा आंखौ दा बम्ब मास्टार होनबासो सिनायोब्रा आंखौ खंगला जावखाव आंखौबो जावना हो एसे एकदम आमोखाया ओरैबायदिलाय हेनसेन होननानै मावखेना हो गला भिउ जाखागोनब्रा नोंना आंखौ माबा जावबा ने ओइ बस माब्रै नागिरलागासिनो नोंखौ
Bosco bro, hello hello, good morning, good morning, good morning, एकदमबारे मोजां सान, मोजांना खबरा? Wah, बेग खालामनायाव अस्टादारलै माथो नै जोंना बसआ जांलाबसोमोनब्रा बेबो बिरि बिरि बुग्रा मानसि देन्जार गलामोनब्रा बेबो मानसिया सिगां जोंखौ बिदिनो थोनबायबा थम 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 द्राइभार जानो थिनबायबा दा नै उफाय गैया उफाय गैया गोनां औ हिनजाव गोनां मानसि औ हाजिरा मावनोबोथ' जोंखौ रावबो लेंखाया औ हाजिरा मावनो जाग्रा बायदिबो नुखाया नालाय रावबो लेङा आरोना औ बेनोसै ओइ नोंसिना बै एनडिएफबि एस माबाखौ मोनदोंना मोनाखै नोंलाय? मोननायालाय आं मोनबाय मोनबाबो आंना फैसाबो मोना बहुद काहानि दंलै फंबाय नंगौना है नोंसिनालाय आरो बिदिनोसै हारिनि थाखाय ओंखारना बेफोरबायदिनो जाबाय दा मा होनो ना मा होनो औ आफादाव मा नाम मोनब्रा नोंना? आंना आफादाव बिपि खोमामोन हा बिपि खोमा ए बिपि खोमामोनलै गाइसमोन नोंसोर सिनायदोंना नैखौ सोरबा सोरबा सिनायदों जानो हागौ ने सिनायगोन औ लोगोफोर दंना औ नंगौ नंगौ सिनायगोन आरो सासे बस दंबावसो नोंसोरनो खोन्थाहैनो आं र' बेथ' कामान्डारबावसोमोन ने मा कामान्डारमोनलै बियो मा कामान्डारमोनलाय प्लाटन कामान्डाराव दंमोन नै र' खोन्थाहैगासिनो आङो प्लाटन कामान्डारखौ गुड मर्निं बा बार दं गाहाम दं माथो लाइफआव बरिया बरिया आरो ओरै दं जोंना नैबे खुसेर बिदै माबानानै दाख्लै भाइरेल जानाया फेसबुकआव नुदों दा नैबे आब' जायोलै भाइरेल जाबावनोसो 2 लाख गाहाम भिउस थांबावदोंसो बेना ओइ आरो लेथ्रा बिबार जादों नै लानसिमेना आरो ओरै दं नै जोंना जांला बोराय प्लाटन कामान्डार एनडिएफबिनि नोंथांमोना सिनायदोंना बेखौ सोरबा सोरबाथ' सिनायखागोन ने प्लाटन कामान्डार बावसोमोनलै आसोला दा गैला हिनजावसो गैजा रोङा बिसोरा जोनोमानो जायाखै हिनजावानो लब' नै आसोलफोर सोरबाफोर नोंसोरनि बिब' सोरबा बिनानावफोर दंबा हरनो गोसो दंबा नैबे बिथांनो गाबोननो लायगोन जोङो हरनो गोसोबा माने हरनो हागोन आरोखि अके आरो खोनासं जायफोर बिब' बिनानाव दंबा आरो बिमादैफोरबाबो सोलिबावगोनसो हरनो गोसोबावगोन आबै बुरि दंबाबो जायो मिथिबाय नैबे जोंना बसनो र' नायना ला नै सेराखौ नैबे प्लाटन कामान्डार दै एनडिएफबिनि सिगां नैबेनो हरनांगोन सुइटि सामफ्रामबो बेदरजों जाहोबाय थागोन बियो जिंगासिनांगौ गैया ओंखाम जायालासिनो माने एकदमबारे बेदरजों फबनो हायो बियो जायफोर फसायदों माने हरखा आरो डाइरेक्ट गरम गरम आरो जायोबा डाइरेक्ट कमेन्टआव खोन्थाहरखा एकदम लायखागोन गाबोननो बास लानानै जोङो मा बासा लानानै बासब्रा बास आंलाय बासा लानानै बड'लेण्ड बास मारगादा गारि दंलै न'गदेयाव बड'लेण्ड बास नांलायलाया जोंनो आरो ओरै गरमद्राय फैबावदों जोंना बसआ जांला बोराया बेबो जांला बावसो सोरो ओइ लाबोबायब्रा हिट एकदम बरिया नै बिब'आ हरमार एकदम दुखु थागोनलै सुइटि सोरबा बिब'फोर दंबा हरथार लाबोगोन बियो आरो जोंना नगदानि मेन साना दखानिखौ खोन्थागासिनो आङो एकदमबारे गोदैल' जाखायो बेना नगदानि नाम्बार 1 साना होनबाथाय ओरैबायदि आरो माने नैबे जोंना माबा थम थम थाम थाम बेरलाबायग्रा माने बस हेड क्वार्टारनि मानसिलै इयो नै नायनाला ओइ साला बस हाय र' आरो माबा देखायगासिनो आं नोंथांमोननो गुन्दै बेफारि दा नैबेबो सासे बस माने गारि लाबाय बियो गुन्दै बेफार मावैनो नोगोद डेन्जारखा बे बुस्थुआ गारियाबो गंथाम गंब्रैसो जाबाय एलट'बो दङ बाइकफोर हिसाब गैया आरो नैबे गुन्दै गारि लाबावबायसो आसोला नायना ला नै
रिनद नार्जारि आं एसे माबा बे चाइना लांहिं सिंहंखा होननाय जायगायाव थांनो नागिरदों नाम्पे लाटंपो होननायाव बे जायगायाव थांनो नागिरदों नाम्पे लाटंपो सेम्पटेन्टाय कुसुंमाला थामसेसे लाइक खालामदो एम्फौमो शेयार खालामदो बरिया बिथांनि उदैया एसे देरबावदों दे बाय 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 आसोला नुबाय गुन्दैया लालायबायानोसै मारिसिगोनलाय बियो ओइ दिनै मा बार शुक्रुबार बड'लेण्डआव थांसिगोन बियो बड'लेण्ड हाथायाव बस्क' फंबायमोन थांजोब्बाय नामा मजा मजा एकदम बरिया बरिया नैबे नाम्बार 1 जोंनि नगदानिनो साना बानायग्रा आरोना बिराद हिट जायो बिनि सानाया बे गैयाबाथाय नगदान खानाखा रावनावबो नागिरना मोननाय नङा एकदम सटपटि बहुद आइटेम दं आरोना औ ओइ सोरबा सोरबा सिनायगोन खोमा एन्थनि मोनाथ' सिनायखादों खोमा नै एन्थनि ब्रादार फैदोंमोन जोंना औ केथलिकनि पास्टर बिराद बोसोर मावबायलै इयो 16 बोसोरसो मावबाय खोमा ना बारा 26 बोसोर 26 इयार्स माने केथलिकनि पास्टर मावना बोरायनाय मानसि मिथिबाय धोरोमनि गुरु औ सिनायखागोन मानो सिनाया जानो नोंसोरलाय आरो बेखौलाय आरो बससो बस जोंनि नगदायाव दं बियो मेन दखानाव माबाया मेन सेन्टारावनो जायफोर लोगो हमनो गोसो लोगो हमफैनो हागोन नैबे बसखौ जोंना ना आरो हिनजावफोर नांगौबाबो माने रायलायना हरबावगोनसो जाहैदों माने ने एकदम मोजां मोजां सिख्लाफोर नांगौ जायोबा नैबे आयंखौ कन्टेक्ट खालाम आरो नोंसिना दहाय प्लाटन कामान्डार नैबे बिगुमैया बिनानावफोर दंबा बिब'फोर दंबा हरदोसो माबार एकदम थाब बानायनांगौलै गरम गरम जानांगौ मानसिफ्रा मानो दरखार गैला ने मरनिं आरो ना फानग्रा सासे दंबावोसो ससमा आवला अस देबगाननि फंबाय नै एकदम सुदबुद सले बतरा 12 मिसल मस्ला 12 मिसल 13 स्वाद खारजोब्बाय नामा माथो 9 जन दं कमेन्टबो हरा या गारिया सामफ्रामबो गाखोयोरा आङो बे गारियाव टमटम गारियाव टट' गारियाव सामफ्रामबो गाखोयो दे होमबा सिनायखायो नामा बेखौ बसखौ 13 मिनिट जाखाबायलै ब्लगा डेन्जार गोबाव होखायो आं आधा घन्टा गाहाम होखायो होनायलाय ब्लगखौ माबाखौ लाइभखौ हा फेसबुकआव नङा इउटुबावसो दां औ आं फेसबुकआव बारा एक्टिभ थानाय जायालै इउटुबावसो फेसबुकआव बारा माथा मारिलै बरिया मोजां नगदायाव सेन्टाराव दं जोंनालाय बेनोसै सोरांबानो सेन्टारानोसै न'आ काटो हा एकदम 13 जन गाहाम दं नै दा लाइभआव सोर दं आरो एकदम नैबे आरो लंके दारियानो फंबाय नै दारिथ' अलप देखायदोब्रा इया डेन्जार मोनबायब्रा दारि बेनिखौबो नाम्बार 1 आरो जोंना टट' गोदान लाबोलायबाय नै सासे नै नै अट' सालायजेनदों रायजोफोर
जायनो गाखोयो आंनि मबाइल नम्बराव बुहरबानो जाबाय बुहरबानो जाबाय अबाफोर भारा नांगौ जायोबा 600000746444 सोरनोबा जुदि जायनोबा नांगौबा फैबानो जाबाय औ गोदानसो औ सहिद बसुमतारी फंबाय फैदोलै जोंना गरम गरम बालिजुरिनिफ्रायबो फैनो इल'ने हागोन लागावदो जोबोद मोजां जाखायो नोंना आदा लागाव जाखागोन जाखायो जाय खोथायानो गैया रायजोफोर गाइसमोन गाइसमोन माब्रै माब्रै खबरफ्रा मोजां ना औ सोर सोर गाखोनो गोसो मैया माने दाख्लैसो आंनि लाबोदोंलै नाम्बाराव नोंखौ कल खालाम दाख्लै लाबोदों नामा दाखालिसो लाबोदों समबार खालि समबारखालि ने बेसागोना लाबोदों डाउन पेमेन्ट डाउन पेमेन्ट 65,000 लाबोदों 65,000 ओमफ्राय मासाव बेसेबां फैयो दा मासाव 7,460 थाखा बेखौ दहनो नांगोन ना बेखायनो गासिबो आंनि कल नम्बर होदोंना बेयाव बुनानै भारा नांगौबा कल हरबानो जाबाय औ ओइ साला गेमिं बिटिवाइ जोंना आं सिरिसो नायबाय दंलै आसोल लागाव सिरि नायनाङा एकदमबारे कमेन्ट हरथार होनबासो जुस जायोब्रा जोङो ना लाइभ होनो होमबासो बोलो मोनो आरो जायफोर टम टट' गारि लानो गोसो दं फैल' जोंना सारियालियाव रायज्लायना होगोन नैबे रायज्लायना होगोन आङो टेनसन जाला बरिया थाइसे थाखा नाङा रायज्लायना होनायाव ओमफ्राय भारा बेसेबांसो मारि दोनखो भारा मैया 550 मोनजेनदों 550 बरिया जात्रायावनो स्टार्टिं फार्स्ट बरिया एसे हेभि मोनदोंब्रा नोंखौ मालखौ गारिया नैबे केबिन दंलायोना सायाव ओमफ्राय नैबे मडेलखौ मा लागायनोबो हायो ना मायो ओइ तन्दर एनका नाय देखुन एनका लगाय लुबैब्रा केनका बरिया सो देखे देखा नाय हा इनका लगा बोला ब्रा लगाले ভাল দেখে बैक से खोले ऊपर उठाई दिले होल डायरेक्ट टेंशन নাই আৰু टैप एकदम बारे बुरिया थार नै सीटफोराबो बुरिया गोरा माला एकदम गोरा माला गोरालै सोरनो नांगौ बेबायदि आं मानो लिंक बानायनो हागोन फै आंनि नम्बराव होदोंना बेयाव कल खालामबानो जाबाय मा खालामोमोन नोंद्रा बेटारि बेटारिया चार्ज होनाया एकदम गोदो फलायना होदोंना हैद बार होनाङा नैबे लाइटखौ स्टिकार होबोखालै लाइटआ चार्ज जायो स्टिकार होबोखाना मोजां सुदेम फंबाय फैगोन सिन्था दा खालाम एकदम गरम आपडेट फैगोन सिन्था दा खालाम सहिद गारि मालिकखौबो जाखावग्रा बादि नुथारदों बेदरखौ सेरनैसो जाखागोन बे होखावखायो बियो डेन्जारखा बियो जाखावनायाव हले बेबो आसोलसोखा अमा बेदर जाग्रा साइस नुखायो दा बेखौबो ना गरमखा डेन्जार नुखादों नोंगौ माने अमा बेदर जाखावग्रा साइस नुखादोंनो आरो नुखागोन रायजो अमा बेदरा दसेबो मोदोम नाङा आंनो एकदम गुफुर नांथारगौ मेजेमल' नांगौ मेजेमबाथाय बेना गोदैल' मोनखायो नारखल बायदिसो मोनजायो एकदम फार्स्टनिफ्राय हख्लायग्रासो मानसिया दसे मोदोम नाङा आंनो खालि मेजेमल' अमाबो जायो बियो अमा जायो सब जायो अमाखौथ' बांसिनसो गोथाव मोनबावो जाहैदों बिदिखौथ' दा बुंसै अमायाथ' बाद दोन अमा होनग्राखौसो गोथाव मोनसिनो आरो कायं होनग्राया बेथ' नगदायाव लाना थाङो जों नैबे नगदा माने दा बाजाराव सेन्टार दंना बेनिफ्राय जों गोदो लांनानै जायोमोन हेलौ नुब्रा हाय जाखुग्रा नाम्बार 1 जाया डेन्जार बिस्कुट होयो फुस्लाय लाना थाङोमोन जों सिगां कायं होनग्राखौ एकदम सोरो दाउ गैया फैगासिनो मासु गैया फैगासिनो লৈ যা দুইটা লৈ যা এনে অফাৰত দিছো আজি যা লৈ যা তোক আজি অফাৰত দিছিল যা অফাৰত দিছো যা লৈ যা এটা
दा गासिमोन दोनथ'नाय जासिगोनलै लाइभखौ दे आधा घन्टा बारबाय दोनथ'नोसै दे दे ओइ मालाय थास' बिबारा सिंगार जाबायलैनो थास' बिबारा देन्जारसो बाला थास' बिबारखौ माबा सिंगार जाबायनो खोनादों आङो देन्जारसो माथो थास' बिबारा माबा बैसागो फांसनफोराव कन्टेक्ट खालाम होनलायलायबावदोंसो माथो देन्जारसो बाला खाथ्रा जाबाय माथो थास' बिबारा सिंगार जाबावबायसोनो माथो मैयासो फेसबुकाव नुलाबायदोंमोन आङो गावनि माबाफोराव कन्टेक्ट खालाम होनलायलायथारनाय बा माबायदि खनगोनलै बा रोङोना रोङा आसोला थास' बिबारा माबोरै खनगोन बा बै केख्रे खुख्रा होनलाबायनायखौ खनलाबायदों जेखेला ने बैसां मावलाबायग्राखौसो खनलाबायथों जेखेला सेटेप बाला स्टेज सायाव माबा सेन्देलजों खुबैजाबानो जाबाय बाला मोजां खनथारगोन जानोलै बे थास' बिबारालाय रोंथारगोन बे खननो सहिद बसुमतारी फंबाय गोजोननाय थाबाय थास' बिबारखौ लिंहरगोन नामा नोंसोरबो स्टेज प्रग्राम खालामनो थास' बिबार रामसियारिया खाथ्रा बैसागु निउस सं बरनलायबावोसो मालाय ए बिसोरना बिदिनो सरकारि नियमफोरा बिदिनो माखासे बिदिनो जायो थांसै दे दोनथ'नोसै दे लाइभखौ दे ओइ लाइभ